जाय दखनाया माने बिश्वआव बर'आ एक्सट्रा ड्रेस दं होनदों ड्रेसजों माने बर'खौ सिनायथि होनो थांदों बे दखनाखौबो लाजि फोनांनाय जादों जोंखौ ससियेल मिडिया फेसबुक आरो इउट्युबफ्राव लाजि फोनांगासिनो दं। गोदान भिडिअ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिग्रोनाय थाबाय। बोथोरा जोबोद गुसु अब्लाबो आं नोंथांमोननो मोनसे सर्ट भिडिअ आङो शेयार खालामनो सानदों। बे जायफोर दासो जादों जायफ्रा बर' बिमा आइजो बिसोरो दखना फैखो फैखो मोसानानै बर' आइजोफोरखौ लाजि फोनांनाय आरो बर' हारि आरो बर'नि दखनाफोरखौ लाजि फोनांनाय बिसोरनि थाखाय मोनसे बिग खौरां। सासे बर'नि बिमा दैदेनगिरिया दा बैफोर मानसिनि थाखाय गोरा एक्सन लागोन। बिसोरनि मानसिनि थाखाय बर' आइजोफोरखौ लाजि फोनांनो थाखाय गोग्गोमैनो मोनसे बेबायदिनो आयेनफोर खुंनाय जागोन। अब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ नायबानो जाबाय। बेखौ गोबां जायगायावनो जोङो रायज्लायगासिनोबो दङ। दा मोनसे खोथाया बेखौनो जों बुंदों दिनै बर' माहारिखौ जाय बर' आइजोआ दखना गानो आर'नाइ एरनो रोङो खोब जोंनि बर'नि एक्सट्रा कालचार जाय कालचारा आसामाव रावजोंबो गोरोबा बेबायदि ड्रेसफोरखौ लानानै दिनै माखासे बर' आइजोफोरा खोब जोंखौ ससियेल मिडिया फेसबुक आरो इउट्युबफ्राव लाजि फोनांगासिनो दं। बेयो जोंनि थाखाय गोबां माने दुखु होदों बर' बिमाखौ। आरो जाय दखनाया माने बिश्वआव बर'आ एक्सट्रा ड्रेस दं होनदों ड्रेसजों माने बर'खौ सिनायथि होनो थांदों बे दखनाखौबो लाजि फोनांनाय जादों। बे बेलायाव माबायदियै जोङो बिथांमोनखौ जोंनि बे ससियेल मिडियायाव गाज्रि माने बर'खौ फाननानै गावजों लोगोसे बर' समाजखौ फानदों बिथांमोननि थाखाय जोङो सिन्था खालामगासिनो दं। जों माने बर' आइजो हिसाबै जिरायनाय नङा आरो आदब खायदाफोरखौ जोङो सावरायलायगासिनो दं। आरो बिथांमोनहा बिमा बिफा दङ, गामि ओनसोल दङ आरो बिथांमोनहा फिसाय दङ होननानै बुङोबा दिनै जोंहा गोबां लाइमोनसा दङ जेनेरेसन जोंहा फैबाय थादों। बिथांमोना जेसेबांखिनि इन्टारटेनमेन्ट होननानै गावनि देहा मोदोमखौ फाननानै समाजखौ गाज्रि लामाथिं लांगासिनो दं बेखौ जों होबथानो जों गोख्रों गसंगोन। आरो बेखौ आं खावलायो दिनै बर' लाइमोन रायजो राजा आरो माहारियारि आफाद बयबो बे खोथाखौ सिन्था खालामनानै बोरै जोङो बन्द खालामनो हायो जाहाथे जेनेरेसनखौ जोङो उन्दै समाव जाय गियाना उन्दैयाव मोननाङामोन बे मोननायखौ बन्द खालामनो हायो बेखौ बयबो हाबा मावनो थाखाय माहारियारि आफाद आरो बर' आइजो हिसाबै धोरोमनोल' बाथ्रा नङा बेहाय बर' आइजो हिसाबै बयखौबो खावलायनाय माने खावलायहरनाय जाबाय आरो जाय बिमा बर' आइजोआ बे सिख्लाफोरखौ दोननानै बर' बिमा आइजोफ्रासो दा बहुद सिख्लाफोरजों बादि नांनाय एबा बर' हारि बर' आइजोफोरखौ लाजि फोनांनाय बेबायदियाव लांगासिनो दङ। बैफोर मानसिनि थाखाय गेदेर बर'नि दखना आरो बर'नि कालचार गाननानै बेबायदि लाजिथाव आरो मुगैथाव हाबा मावनाय बेनि थाखाय गोख्रोङैनो एक्सन लानाया गाहाम जादों। आरो सोरबा बेबायदिनो आदै मादैमोन आरो आयंमोन बैसोर बुरि जानाय जुदि बेफोरबायदि जुदि मोसानाय आरो बेबायदि ससियेल मिडियायाव बेबायदि भाइरेल गावखौ नायनायनि बा मोनसे नाम जानायनि बेबायदि खालायनो सानदोंबा हुसियार। खिन्थु बेबायदि जों बर' समाजखौ गोजौआव लाबोनो हाया लाजि फोनांनायसो जायो आरोखि। अब्ला बेबायदि जे आबबनि आरो बर'नि आइजो दैदेनगिरिफ्रा गोरायैनो एक्सन लासिगोन।